उदालगुरि जिल्लानि 9 सोलोंथाइ गोनां लाइमोन सेंग्राफोरनि मोनसे बाखनायथाव खामानि बोसोर बोसोर गोरों-गोरा लाइमोनफोरनि अनजिमा बांगासिनो थारैनो गोबां लेखा गोरों लाइमोनफ्राबो सरकारि साख्रि आरो सरकारि अनसुंथाइनि उन खारफायो नाथाय ओरैबायदि लाइमोनफोर जेराव सरकारि साख्रिनि फारसे लामा नायाजासेनो गावसोरनि नाजानायजों मोनसे बाखनायथाव खामानि मावनानै दिन्थिदों उदालगुरि जिल्लानि भारत भुटान सिमानि साखाथियाव थानाय 3 नं आमजुलि आरो हाजोजुलि गामियाव थानाय 9 रोंगौथि गोनां लाइमोनफ्रा गाव गावनो रां खांनानै आथिङाव गसंथानो मा 20 बोरमा बायथुमो बे नोजोरजों बोरमाफोरखौ फिसिनो थाखाय गंसे हाजोआरि बोरमा फार्मखौ दिनै बेखेवदों बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बोरमा फार्मखौ बेखेवना होयो बे फार्मखौ बेखेवनायजों लोगोसे दिनै फार्म सामलाय हानजाया ओनसोलनि गोरिब थाखोनि नखरफोरनो गांफा मुसारिखौबो राननानै होयो हाजोजुलि गामियाव बासिराम दैमारिनि नेतृत्व मोनसे बोरमा फार्म हाजोआरि बोरमा फार्म मुंनि इतिमধ্যে आरम्भ खालामबाय आरो बे बिटिसि सरकारनि 4 लाखनि जिथु स्किम बे स्किमावते फार्मखौ खुलिनाय जादों बेखे जोंनि गामियारि ओनसोलनि रांखान्थि बिथिंखौ गोख्रों खालामनो थांखि लानानै बिटिसि सरकारनि भेटेरिनारि आरो एनिमेल हासबेन्ड्रि डिपार्टमेन्टनिफ्राय बेबायदि स्किम लानाय जादों दाब दाब जायगायाव बिदिनो बोरमा फार्म खुलिनाय अमा फार्म खुलिनायनि स्किम लादों आरो बिनिनो मोनसे पार्ट हिसाबै नैबे हाजोजुलियाव हाजोआरि बोरमा फार्म होननानै खुलिनाय जादों जों आसा खालामदों बे बोरमा फार्मा साक्सेस जागोन आरो बे ओनसोलनि माखासे सेंग्राफोरा बेयाव इनभल्भ जानानै थांना थानायनि राहाखौ मोनगोन मानोना बोरमा फार्मखौ जों आसलते ट्रेडिसनेलि बर'फोरजों लोगोसे सावथाल आरो गरखा गासैबो फिसिखायो नाथाय जों बेखौ कमार्शियेल बेसिसाव लांनो रोङाखै जों मासे बा मानैल' फिसियो आरो बेखौ जास्ट जानो थाखायल' फिसियो मालाबा उत्सब बायदिसिना जाबा बेदर जानो होननानै आरो हयथ' सोरहाबा फुजा फाथालाव बलिदान होनो होननानै फिसिनाय जायो खिन्थु बेखौ जों कमार्शियेल खालामनाय जायाखै खिन्थु नैबे फार्मनि गेजेरजों बेखौ कमार्शियेल खालामनायनि मोनसे थांखि लानाय जादों जों बेखौ बिजनेस हिसाबै थांना थानायनि राहा हिसाबै सिन्था खालामनाय जादों बेनिखायनो आसा खालामदों जोंनि जायफ्रा बेयाव नांथाबगोन बिथांमोना बे कमार्शियेल नोजोरखौ बेखौ बिजनेस हिसाबै बिनि सायाव थांना थानायनि मोनसे मिजिं लानानै जाहाथे बे फार्मखौ सालायो खारन बेबायदि नङाबा जास्ट केजुवेल हिसाबै मायोब्ला जों साक्सेस जानो हाया सोलिबाय सोलियाबा गैया बेबायदि मन'भाबजों जुदि जों बोरमा फिसियो जिखुनु फार्म खालामोबा जों थांना थानाया साक्सेस जाया बेनिखायनो जों बिनि सायाव बिथा खालामनानै जों थांना थागोन न'खर सालायगोन गथ' गथाय फोरोंगोन बेबायदि मन'भाब लानानै खामानि मावबासो गोसो होथाबना मावबासो साक्सेस जागोन बेनिखायनो आं सान्दों जोंहा बासिराम दैमारि बिथांजों लोगोसे जायफोर सेंग्राफोर इनभल्भ दं बिथांमोना बेखौ साक्सेस जाहोनांगोन आरो साक्सेस जाहोनोबा हुल हार्टेडलि बे फार्मखौ साक्सेस खालामनो नाजानांगोन आरो बेखौ जों कमार्शियेल बेसिसाव बिनि सायाव जों थांना थागोन होननानै गोसो जों थि खालामनानै जों बेखौ मावफुंगोन बेखौसो आं खावलायदों आरो अब्लासो जों साक्सेस जागोन बेयो असमनि अरिजिन सुबुंफोर जेरै बर' राभा असमियाफोर बे कमिउनिटिनि सुबुंफ्रा आसलते निजस्व सिन्था खालामनानै थांना थानायनि बाथ्राखौ बारा सानबांलिया खालि सरकारनिफ्राय साहाय्य नांगौ मा नांगौ बेबायदि नांगौ अमुक नांगौ बिदि नागिरनानै अफिसफ्राव खाथिनो गावनि खामानिखौ बावलांजोब्बाय आरो बेनिखायनो जों आसलते बुंनो थांब्ला मा बुंगोन खामानि मावनो बालांबाय बेनिखायनो जों बे बादुला जानायखायनो आसलते जों थांना थानो हालिया बेनिखायनो जों बे सरकारि स्किम नागिरथिंनायखौ बाद होनानै जि सर्स गावहा खेथि हा दङब्ला बा खेथिनि बारि बागान बायदिसिना दं बेयावनो जों खेथि बाथि खालामनानै बारि बागान खालामनानै बेजों थांना थानायनि बेबस्थाखौ जों खालामनांगोन आरो बेबायदि बेबस्था खालामनानै गावनि सायाव गावनि आथिङाव गसंनानै गाव थांना थानायनि राहाखौ गाव नागिरनानै खामानि मावबासो जों थांना थानो हागोन नङाबाथ' नों दा जेनेबा मुस्लिमफ्रा बेखौ जायफोरखौ मिया होनना बुङो बिथांमोना 1-2 बिगा हा थायोबानो आरामसे थांनानै थायो न' बां लुनानै गावनि गथ' गथाय फोरोंनाय बायदिसिना खामानि मावफुंनो हायो ओरै जोंना 30 बिगा 40 बिगा हा थाबाबो मावना जानो रोङिखाय खेथि बाथि मावनो गारनायखाय जों सोलिनो हाया खालि सरकारनि स्किम बायदिसिना नागिरबाय थायो आरो बिदिनो जों गावनि न'खरखौ धंस' खालामगासिनो दं बेनिखायनो आंनि खावलायनाय बिसो जोंनि
सिगांनि जोलैफ्राथ' बिदिनो आन्दायलांबाय बहुतआनो दा खिन्थु उन जोलैफ्रा गावहा जि सर्स दं न'आव हा हु बा गुबुन गुबुन जि सर्स दं बिनि सायाव बिथा खालामनानै गावनि आथिङाव गाव गसंनानै थांना थानाय मावनानै थांनानै थानायनि बेब'स्थाखौ सिन्था खालामनानै जों खामानि मावनांसिगौ नङाबा जों कम्पिटिसनाव जिहेथु दा कम्पिटिसननि मुगा बादायलायनायनि मुगा बेबायदि बादायलायनानै जों थांना थानो हानाय नङा जों उन जालांबाय थागोन बेनिखायनो जों जाहाथे बादायलायनाय साक्सेस जायो देरहासार जायो बेनि थाखाय जों खामानि मावनांगोन फरायनायानो जा आबाद मावनायानो जा बिजनेस मावनायानो जा जों बे बादायलायनाय साक्सेस जानो हानाय बेबायदि मन'भाब लानानै जों खामानिखौ मावनांगोन आरो अब्लासो जों साक्सेस जागोन जिथु गड मिसन जोंनि बिटिसि सरकार लादों बेबो मोनसे थांना थानायनि आसलथे सर्स दिनै जिथु मिसननि जितु स्किम होदों बेयो प्राय 40 लाखनि बिथोराव हयथ' न' एसे बोरमाफ्रा थानो थाखाय गलि मोनसे लुनायनि बेबस्था दं आरो बेनिफ्राय बाखिखिनि बोरमा बायनांगौ आरो ओमफ्राय बिनि हयथ' सोरहाबा हा गैयाबा हा एसे एनै जगार खालामनांगोन बेबायदि बेबस्था खालामनो थाखाय बेखिनि थाखा होनाय जादों आरो बेखौ जों मोजाङै मेनटेन खालामबा निस्सय थांनानै थानो हागोन जोंहा माथ्र बेनो आरो जों बेखौ कमार्सियेल हिसाबै लाथारनांगोन बेनिफ्राय बेमार आजार जिब जुनारा बेमार आजार जाखायो बेनिफ्राय बेमार आजार जायोबा बिनि ट्रिटमेन्ट मोननो थाखाय जा भेटेरिनेरि डिपार्टमेन्टनि डक्टरफोर दं बिथांमोनजों जगाजग लाखिनांगोन आरो बेमार जानाय लोगो लोगो बिथांमोनखौ लिंहरनानै ट्रिटमेन्ट खालामनांगोन बेनिफ्राय जोंहा दा गोबां साइन्टिफिक माबाफोर दङ मेथड दङसै जे बोरमा मासेखौ मा भिटामिन होयोबा फुंगोन हयथ' नेचारेलि जायखौ जों 6 मास फिसियोब्ला 10-15 केजि जागोन बेखौ जों हयथ' भिटामिन बायदिसिना जाहोयोब्ला हयथ' बे 30-40 केजिबो जाहैनो हागौ 6 मासनि बिथोराव दा बेबायदि गोबां साइन्टिफिक मेथड दंसै बेफोरखौ जों इउटिलाइज खालामनो रोंनांगोन खिन्थु बेखौबो नायनांगोन बेबायदि होनायाव जाहाथे बिनि बेदरखौ जानानै मानसिफ्रा जाहाथे हार्म जाहैया बेबायदि बुस्थुखौ जों नायनांगोन जों थाखा फैसाखौल' टारगेट खालामनानै मानसिफ्रा जियानो दाजाथों होननानै साननानै जानला मोनला जाहोनानै फुंहोनानै फाननानै मानसिफोरखौ बिपदाव खोख्लैबायबो मोजां जानाय नङा बेनिखायनो जा ससियेल रेसपन्सिबिलिटि थाबाय बेखौबो नायनांगोन आरो गावनि कमार्सियेल जिथु प्रफिट बेखौबो नायनांगोन आरो गासैखौबो नायनानै जों फिसियोब्ला निस्सय जों साक्सेस जागोन जों आसा खालामदों जिगिता फार्म दासिमहालागै खुलिदों बिथांमोना साक्सेस जागोन आरो जायफोरा बे फार्मखौ आराम्भ खालामबाय बिथांमोना जाहाथे गोसो गोथारै बेखौ साक्सेस खालामनायनि मन'भाबजों जाहाथे खालामो बेखौनो आंनिफ्राय बोरसा थाबाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन